गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। जोहोलावफुरि पार्क नावकाटा सुक्लाय सेरफां मोजां ना भाइ? आंनि लोगो बिबुंसार इन्डियान आर्मि चलो मोनसे खामानियाव फैदोंमोन आं फंबायमोननियाव, बेनिफ्राय बे सुक्लाय सेरफाङाव बेफोरबायदि मानसि जायो आं मालाबाबो सानाखैमोन। नाहैनि माबायदि नायनो बेरायनो टाइम पास खालामनो मागोनि माने खथि जाखायो। बेवहाय मा मानसिफोरा बिदिनो फैखायो नामा सानफ्रोमबो? आसरित आरो ना, ओरैबायदि मानसि नायनि पार्कखौ इमान जायगा खाथिनि पार्कखौनो नायाब्ला आरो हा टिकेट दाननांगोन। टिकेटबो दाननांगौ जाहैबाय। गारिफोरा टाउन जालांबाय अब्लाना गुवाहाटीनि बायदि टाउन जालांबाय जोहोलावफुरि पार्कआ। बे मा सिजौ अन्नानै जुथा आरो सेन्देलखौ खुना हाब, अन्नानै जुथा आरो सेन्देलखौ खुना हाबनो। मिस्टार गणेश कसारी MCLA, गणेश कसारी MCLA। अके बे मा मिस्टार बिश्वजित दैमारी, मा बेयो? Inaugurated by Mr. बिश्वजित दैमारी MP। ओरैबायदि मानसि बे दै सेराव जिरायना थाना हामदो, दै सेराव जिरायना थाना हामदो। आरो एसेबां मानसि जायो, मागोनि थाखायसो जादों नामा मानसिया सानफ्रोमबो फट' लानो? बेवहाय मा नायनो फैदों नोंसोरो? मा नुयो? मा दङ? मा बिबार दङ? नोंसोर मा गोजाननिफ्राय फैदो ना खाथिनिफ्राय? गरेस्वरनिफ्राय नोंसोर बिबार नायनो फैदो बेवहाय? मोजां आरो ना? दे जल्दि ला, आंबो बिबार नायनो थांनि। आंखौलाय मानो सिनायलै नोंसोरलाय? आंलाय स्रि स्रि भिडिअ बानायनो थांनायदो। दे दे मा नुखो बेवहाय फैना? बिबार नुदो। बिबार नुदो? मोजां मोजां बिबार दङ? ओमफ्राय आरो मा नुबोखो? बिबारानो गोजाना सिङाव? बिबार नायनानै मोजां मोनबाय? था होमबा जोंबो नायनि बिबार। अह' बिबारखौ बेफोरबायदि साजायना दोनदो हा नै। बेखौ सिख' खालामना लांनांगोनलै फांसे सिरि सिरि। ओइ बिबुंसार भाइ नैखौ खावनांगोन दे, बेखौ खावनांगोनलै। हा साजायदो आरो ना? अके गोमादों? नोंहा मोजां डिउटि होआखै खोमा? ओह' माने अन्नानै बिबारखौ खानो नाङा। बिबुंसार आं मालाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि बानायदो। 2 बोसोर जाबाय? आरे बेफोरखौ लानि नै बेफोरखौबो बानायबावगोन खोमा मोजाङै, बेफोरखौबो फैसा लादो ना? बेसेबांखे लाखो फैसाया? सासेयाव 20 थाखा ना? माने गोसोखौ मनरन्जन खालामनो थाखाय आरो ना, लकेलावनो। अके यार गुड। मोनायाव बांसिन मानसि जायो? नाय ओरैबायदि माने इन्जय खालामदो मानसिफोरा, बेजों देखायना हो। वाव गासैखौबो देखायजोबना हो दे जल्दि ला। सेलफि लानो? बबेजों बबे? मा मागोखौ न'आव जानो गारना पार्कआवसो जिरायफैदों? 1 थारिखनि 1 थारिखनि पार्कआव खाथिनिखा? खाथिनि बगामाथिनि जों। बगामाथिनि फैखाबाय थायो? फैखाबाय थायो, बेरायनो फैखाबाय थायो। मागो जाया न'आव?
मागोबो जाबाय माने गथ'फोरखौ लाना बिबार बागानाव बरिया मोजां चल फट' साफाय हा बेजोंबो आच्छा मोनसे मिउजिक भिडिअ जोबगोन आरो ना ओरैबायदि मानसि मागोनि आरो मोनायाव बांसिन जाबोयो जाहैबाय वाव गुवाहाटी माने बालाजियाव बालाजी मन्दिराव जिरायना थायोब्ला बेफोरबायदि बेवहायबो मन्दिर थानांगौमोन आरो साबसिन जाबावगौमोन बेखौ मेथाइखौबो दुखुनिसो दामना होदो गावबा गाव स्टाइलाव जिरायनानै दङ मानसिफोरा मजा लादो गावबा गाव माने उन्दै गथ'फोरखौ लाना फैदो आरो ना अके मन्दिर मोनसे नांबावगौमोन जोबोर समायबावगौमोन लागोन र' काजलगावनि बे नोंनि बिहामजो बे टंलानिफ्राय नोंसोर बेवहाय बेरायनो फैबाय दे जाबाय रायलायनायावनो लादो मोजां फैदो जेबो नंला फिसाला मिटिंआवसो मोजां जादों बरिया जादों दे गोजोननाय थाबाय माने रायदावनायनि थाखाय दे फट'शुट सोलिदो जेरावबो फट'शुट जागासिनो दङ मोनफ्रोमबो दाब खनायावनो फट'शुट रंजादों चलो USA बे अरोलै सेबाया come लाना खारनायखौ come जों सैमा फिसियोना come लाफैखो बेखौ come चलो चल come चल फट' लानो दे फै ओरै फै जल्दी फै माने फट'शुट खालामगासिनो आरो सिख्लाफोरा सेंग्राफोरा आदै मादैमोना जल्दी लालो दे सेल्फी दे पार्कआव फैयो आरो ना बेरायनो गासैबो दे बबे केमेरा नोंसिना केमेरा बबे जादों पानिपुरिखौनो जानांसिगोन हारसानिफ्राय लानानै आदिबासिनिफ्राय लानानै बर'निफ्राय लानानै बड'फा UN ब्रह्म हरखाब नार्जारि स्टेटास अफ बड'फा UN ब्रह्म एन्ड हरखाब नार्जारि सुक्लाय तामुलपुर बिटिआर फै बेवहाय मा दङ अन्नानै जुथा आरो सेन्देलखौ खुनो हाब अन्नानै जुथा आरो सेन्देलखौ खुनो हाबनो नायलाय सोर दङ फादार अफ द बड'स उपेन्द्र नाथ ब्रह्म
बेनिफ्राय हरखाब नार्जारि उपेन्द्र हरखाब नार्जारि जोंबो फैसा खुस्रा नागालांगोन र' धुप सावथो नै दा 10 थाखा दोङो होनो नागालांनि 10 थाखा दोङो माबाथो धुप सावनायफोराव खामानि आं हाबफेराखैमोनलै मालाबाबो नङा आं हाबदोंमोन बै आरके लाइफआ बेजों भिडिअ बानायबा बेयावनो बानायदोंमोन जों सानदों बेनिफ्राय बेफोरबायदि गैयामोन बे समाव 2 इयार्ससो जाबायना बिबाराथ' गोबां रोखोमनि दंबावो बेयावथ' खमसोबाव थेवब्लाबो मोजां नुदो मागो दमासिजों लोगोसे ओरैबायदि मानसिफोराबो मोनाबा मोनाबा ना अब्ला जों मोनासो फैनांसिगोन ना मोना फैगोन सानडे नायना फैनोसै हा फैगोन दे ना फन हरखागोन ओमफ्राय नोंसानावबो आलासि जानानै बरिया आलासि जानानै प्रग्राम नंलाय आरोना मानसि जाखाबाय थायोना मोनायाव खैथासिम थायो बे थायोना लाइट दंजोबो ना स्ट्रिट लाइट दं नामा गोजौआव फिसा दं आरो ना सलारनि लाइट दं ना मोना मालाबा बेरायफैनोसै आरामसे देलायनानै वाह मोजां जायगा टाउनाव थांलायनांला आरो जायगायावनो पार्क मोनबाय मोनसे बरियानो मोजां जायगा लाना लाबाय जों माबा जाहैनोसै आंथ' जायालासिनो दोङो रुटि सप्तासेयावसो ओंखाम खेबसे जायो दिनैबो दा फुंनिफ्राय जेबो गैया नै गथ' उखैलायलांबाय खोमा उखैनाय बायदि मोनदां बे गथ'खौ